जाबाय दा स्टार्ट गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ आं साबायखर बावो नोंथांमोना दिनै नैबे जोंनि डिस्ट्रिक्टनि कमिटि दाफुंनायाव नुजाफैबाय आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोननि चेनेलखौ नायगिरि गासैखौबो आरो जोंनि एपिबि हान्जाखौ अनसायगिरि गासैखौबो बे समावहाय हामलायथि बावदों दिनै जोङो नैबे थुक्राझार चिरां इयुथ कमिउनिटि हलावहाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजलगांव साब डिभिजननि सिङाव डिस्ट्रिक्ट कमिटि दानानै लाबाय बेयावहाय जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै मोननो हादों महेश्वर बसुमतारी आरो बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेटिभआवहाय मोननो हादों जोङो बिर दत्त बसुमतारी जोङो बे समावहाय चिरां 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि जानानै बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आसा खालामो जे बिथांमोना जोंनि बे हालामनि थाखाय बा मोनब्रै समस्तिनि थाखाय मोजां हाबा मावलांगोन जोंखौ मोजां दिथा खालामबाय थागोन आरो बिथांमोननि दिथा होनायजों लोगोसे जोंबो जोंनि गाहाय लेभेलावहाय जोङो खामानिफोरखौ मोजां मावलांबाय थानो हागोन बे समावहाय दिनै जोङो आलासि हिसाबै जोंनिनो एपिबिनि गायसनगिरि बा प्रेसिडेन्ट जाय बिथां डक्टर अनजालि प्रभात दैमारि बिथाङानो जोंनि गेजेराव फैनानै बिथांमोनखौ नैबे कमिटिनि जिथु सोद्रोमाफोर बिथांमोनखौ दिनैहाय दाफुंनानै होबाय आरो बिथाङा बिथोन होलांबावबाय जे जाहाथे नैबे कमिटिखौ आब्रुथि गोनाङै मोनसे सिस्टेमेटिक लाइनावहाय जेब्लायबो सालायलाङो आरो जाहाथे गुबुनखौ जोङो इनाय हिंसा खालामालासिनो जोंनि बे पार्टिखौ जेब्लायबो रायजो राजाखौ लाफानानै रायजो राजानि मोजांनि थाखाय जोङो जेब्लायबो हाबा मावलांनो थाखाय बिथाङा जोंखौ बा दिनैनि बे गोदान कमिटिखौहाय बिथोन होदों 14 नं चिरां दुवार हिसाबै नोंथांमोना बिजाथिखौ माबायदि बिजाथिखौ सायख'यो बिजाथि होननानै बुंनो थाङोब्ला जोंथ' दानो डिक्लेयारबो खालामनो हाया नाथाय जायखौ जों सायख'दों बिथाङा ओरैबायदि माने पाब्लिकजों मोजां मोनजानाय पाब्लिकनि खाथियाव खामानि मावनो हाग्रा सासे गोरों गियानि मानसि जों बिथांखौ अलरेडि सायख'नानै दोनना लाबाय नाथाय जोंहा दिनैहाय डिक्लेयार होनायनि जोंहा मोन्थाय गैया बेखायनो सम फैयोब्ला जोंनि गाहाय लेभेलनिफ्राय जिथु जोंनि बे एपिबि पार्टिनि आफादगिरिया जोंनिफ्राय सोंनाय फिन्नायखौ लानायनि गेजेरजों केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामगोन बे समावसो जोङो नामखौहाय जोङो अफिसियेलि डिक्लेयार खालामना होनाय जागोन बिथां जों सिंजों सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों नोंथांमोना 14 नं चिरां दुवाराव सासे आइजोखौ बिजाथि होगोन बेखौ जोङो क्लियारलि जोङो बेखौ दिनै आं जेरै बुंदोंमोन बेखौ जों अफिसियेलिबो जोङो डिक्लेयार खालामनो हाया जे बिथाङानो जामारगोन बेखौबो जों बुंनो हाया नाथाय जोंनि जिथु एपिबिनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिनि बिथोन बायदि जे सोरबाफोर बिजाथि लुबैनानै खामानि मावोब्ला बेखौ गनायनाय नङा होनना बुंदों नाथाय पार्टिनि मोजांनि खामानि मावनायनि गेजेरजों जेब्ला रायजो राजाया बिथांखौ मोजां मोनगोन बिथांनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनगोन बे समावहाय रायजो राजाया बिथांखौ गोजौसिम दैथायहरोब्लासो बिथांखौ माने डिक्लेयार होनाय जागोन